Good morning लोगोफोर लाफा खानोसै नै लाफा मैगं खानानै खारै संनानै जानोसै लाफा खारै संनानै जानोसै लोगोफोर दिनैहाय मंगलबारबो नालाय मिरामिस जानोसै गोथावनो लोगोफोर खानोसै आं दाना नै खाथ'वाखैनो जि मोजां लावग' लावजोबनानै दङ नै आखाइजों खानोसै आं गदाय गफाय मोनजाबाय थायो जोंहा नै लाफाखौ जग्रबसे आरो होमबाबो बेखौनो मोनजाबाय थायो बायलायनाङासै जोंहा लाफाखौ देग्लाय दाना नै आङो मुला गुन्द्रुकबो सोमलायबाय आरोना दसे सोमनानै दोनबाय आङो रुइनायनि बेखौबो एवनानै जागोन आरो भाजा एवनानै जागोन गोराननो आरामनो थावजों इनिफ्राय नै लाफाखौ रुहरबाय आङो खारै होदों लाफा खारै गोदौबायानो संनाया एरना होनि र' एसे नामा नोंबो एरनो नों एसे देरबावनांगौ सिख्ला नों एसे सिख्ला देरबावनांगौ दालि ओंख्रिया गोलैनाय आंनानि मैया लाफा खारै ओंख्रि संनाया मोनबाय नै आंना आरामनो दोलो दोलोनो जि मोजां जाखाबाय बेनिफ्राय नै बिथिंजायहाय आङो आरो लाइजों आलु ओंख्रि संदों आरोना बिदै थेब थेब होनानै नै लाफा जायैनि बियो लाफा जाग्राफ्रा लाफा जासिगोन लाइ जाग्राफ्रा जासिगोन सोरबाबा लाफाबो जाया नालाय जोंहा दिनैहाय बेनिफ्राय नै बियो माबा नों जागोन लाफा जायो औ गुन्द्रुकखौ एवहरथ'वाखैनो एवहरनोसै दसेनि उनाव बे लाफाखौ खांग्रोना लानानै एवनोसै ओंखाम जानोसै नै लोगोफोर दानिया आङो नै माबा फाजाया मा होनोमोनलाय बेखौ गुन्द्रुक फाजाया मुला बेदर गुन्द्रुक भाजि बेखौहाय आङो एवनायखौ भिडिअ बानायलायदिया दुगैहोलां एवहोलां एवबाय आङो आथुरनो लाफा ओंख्रि संख्रि गोसोमबो लादों आं ओमफ्राय लाइ एवनायबो लादों माबा लाइ ओंख्रि बिगाबखौ लादों आं नों एसे जानायनो मामिया जाखांखाबाय बियो बेखौ लाफादिया आङो दे एसे दौनानै हरनोसै जिराय दे लाफा ओंख्रि लाफा खारै स्लुब गोथाव जानोसैहाय लोगोफोर जि गोथावथार मोनो आंहा बरिया जाखाथारदों sama gundruk bilang apa tadi berat kok kata mula gundruk nggak Ada
어탕레벨 Ini बानलु बाथोन लाफादिया आङो उदैखौ गरम मोनबाय थादों सामफ्रामबो जाबाय थाबाबो मोजां नङा ओंखायनो आं जादिया दिनैहाय बेदरजों एवना जानांगौ र' मालाबा बरिया गोथाव जाथारदों गुन्द्रुकआ मा एसे गोथाव जादोंथाय लाफा ओंख्रिजों मिलायदों जा गोथाव खहाबखाबाय दैया बुंबाय ज' होनबाय ज' दै होदोंमोन आं जि गोथाव जाखांबाय जि गोथाव बरिया लाफा ओंख्रिजों गुन्द्रुक भाजाजों ओरैबायदि मिलायखादों आरोना गोथावनो जालायबाय बोथिसे स्रायनो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना भिडिअखौबो लाइक होदो बयबो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय